हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय दा जों थांगासिनो बैसागुनि शुटिं खालामनो नोंथांमोना जोंनि लामाखौ नायनो हागौ नै बेबायदि आंजों लोगोसे दंफायो सासे जायनि मोखांखौ दा सिनायाखै जों दा थांगासिनो भिडिअ बानायनो थ' नायलांबाय थादों जिआरसिमा बेसे लोगो दङ बिसोर नाय वाव गाइस नोंथांमोना नायनो हायो नै बलराम बिराद सेलिब्रिटी नाथाय बिथाङा टाइमजों खारफानो हाया बिथाङा एक्टर फिल्मनि दा नेक्स्ट माबायाव लकेशनाव देखायगोन बिथांखौ नोंथांमोना नायनो हागोन थ' नै गाइस बेयाव एक्टरनि शुटिं जागासिनो शुट ओमफ्राय नै इनि लुक गाइस बेयाव शुटिं जागासिनो दा ओमफ्राय इथिं गासिबो माबाफोरा दोङो नोंथांमोना नायनो हागोन भिडिअ लानाय जायाखै माने सिख्लाफोर दंसैना गाइस बिनि थाखाय भिडिअ लानो लाजिदों नोंथांमोना नायलांबाय था आं ससे क्लिप देखायना होगोन नोंथांमोननि सिगाङाव गाइस हेलो गाइस आंजों लोगोसे दङ दा बलराम बर' बिथांखौ आंनि चेनेलाव माबाफोर बुंनो थाखाय दसे थाथ'नो खावलायनाय थाबाय नोंथाङा आंनि चेनेलाव मा बुंनो सानदों नोंथांनि चेनेलाव मा बुंनांगौलाय नोंथांनि चेनेला मोजाङै आवगायलांथो मोजाङै साक्सेस जानो हाथो मोजाङैनो सिगांखौ गथायनो हाथो बेसो बोलो ओइ ब्र खोथा गैया बाथ्रा सोरनि पारमिसन लादों नामा नों नामा हेलि So guys जोंना शुटिंआ अबसे जोबां माबायाव फैबाय एन्डिंआव नै नोंथांमोना नायनो हायो एबार दा बै फोथाराव लायगोन सिगाङाव थांग्रोबाय so guys नोंथांमोना आं मोनसे बिबार देखायनो आरोना नै बे बिबारनि दंफांनि मुंखौ मा होनो नोंथांमोना मोनथिगौबा फोरमाय एसे काटन्टा बिबार बायदि सेम नुयो गाइस काटन्टा बिबार नङा नाथाय बियो मोजां नुदोंमोन नालाय बे बिफांनि फुलिखौ फांनै लाबाय नै गाइस फांनै न'आव गायनोसै नायनोसै माबायदि जायो जोंना गारिया गासै गंथाम बैयाव गंसे दङ ओमफ्राय नै स्कर्पिय' गंसे दङ आरो मेजिक भेन गंसे दङ ओमफ्राय नैबे जोंनिया i20 जाहैबाय दा ओमफ्राय टेम्पु गंसे दङ जों गासै मानसिफोरा 30 जनसो फैदों आरो दा दसे थानानै जों न'आव थांसै न'आव थांनानै न' माने ओजों थांसै जायगायाव थांनानै जायनोसै ओंखाम मा संदोंथाय मोनथिया बरिं मोनथारबाय पुरा बरिं थाम्बनेलाव नायबानो जाबाय एक्ट्रेसखौ नोंथांमोना गाइस आरो भिडिअखौ अबे चेनेलाव नुगोन लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन गाइस स' दसे थाथ'नोसैलाय दायो एन्डिंआव देखायसिगोन आं गाइस स' बाय बर'खौन দিব भाई गौर जाब्रा
local location black location godan location guys damna renga guys ya damna renga Hello guys, so guys दा जोंनि शुटिंआ दिनै जोबथ'बाय आरोना हाय ब्र बिथिं जों खासे मानसि नुदो जोंना दिनै माने जोबथ'बाय आरोना जोबथ'नानै दा बर्तमान जोङो नै धलफोर खामफोरखौ गारियाव सोहैनोसै ओमफ्राय खामफोर बे सेसे ओंखाम नङाब्रा खामसो जों जाहाथे जों थांग्रोनोसै नाथाय आकाशा आखाइ फारनै माखाय आं फारनै हमदो बे खिन्थु बिराद गोरोन्थि जादों आरो मायबाफोर बुंनो गोसो दंबावो लामदों मोयनि कारान दंबावसै जोंनाव दा गारिया बिराद बुरजा दोङो आंना केमेरायाबो गाज्रि जायनि जाहोनाव मोले नुगासिनो केमेरा भिडिअफ्रा नाथिं लांद्राय माने नो क्वालिटी भिडिअ वेस दा बेयावनो दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों